खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 एप्रिल 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोसोखौ दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ बयजोंबो अनसायजागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानिखौ मावनानै होनो हागोन जेरावबो जाफुंसारगोन मावनानै खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ मावनानै खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाबबो लानांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो मोननो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोजोननि आंखाल जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन नेगेटिभ साननाय फैनो हागौ मावनानै खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ अब्लाबो नाथाय गोजोननि आंखाल जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव
गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोआव बोलोआ बांगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। समाजाव लोगो लेवा बांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन।
अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बयजोंबो अनजासो गारगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सिगांनि बयबो आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।